दिनै जों डिजिटेल लार्निं 20 नि गेजेरजों माखासे हांखोफोर सिनायगोन खन्थाइनि गेजेरजों जों माखासे हांखोफोर सिनायगोन गोरलै उन्दैनि फरायसाफोरा भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो गासैखौबो बुजिनो मोनगोन दानिया जों मा हांखोफोरखौ जोङो डिजिटेल लार्निं 20 नि गेजेरजों सोलोंगोन बेखौ नोंसोरो भिडिअखौ नायलांबानो मिथिनो मोनगोन दानिया जोङो आवगायलांनोसै गुबै आयदायाव इगल दाउआ बिरबोनानै इगल दाउआ बिरबोनानै बिफांनि दालायाव बायो उदाव गाखोना आदैया उन फानो उदाव गाखोना आदैया उन फानो रिसिया दं बिफां सिङाव आथिं हेबना जनानै रिसिया दं बिफां सिङाव आथिं हेबना जनानै सेरजों बोहैलांनाय दैमाथिं नोजोर होनानै जोसा माइब्रानि ओंखाम जायो जोसा माइब्रानि ओंखाम जायो ऐराबत मैदेराव गाखोना औवा बारियाव सहैयो ऐराबत मैदेराव गाखोना औवा बारि सहैयो औवा बारिनि आदाराम लाखि लाखि मुं औवा बारिनि आदाराम लाखि लाखि मुं मुसेर मासेनि बेसेना बेसेबां जागोन बुं इगल दाउआ बिरबोनानै बिफांनि दालायाव बायो उदाव गाखोना आदैया उन फानो रिसिया दं बिफां सिङाव आथिं हेबना जनानै सेरजों बोहैलांनाय दैमाथिं नोजोर होनानै जोसा माइब्रानि ओंखाम जायो ऐराबत मैदेराव गाखोना औवा बारियाव सहैयो औवा बारिनि आदाराम लाखि लाखि मुं मैदेर मासेनि बेसेना बेसेबां जागोन बुं माखासे सोदोबफोरनि गिबि हांखोफोरा गेदेर आरो दाग्ला हांखोजों लिरनाय बेफोर सोदोबफोरानो जाहैबाय इगल उननि गिबि हांखोआ दाग्ला हांखोजों लिरनाय दंमोन आरो इगलनि गिबि हांखोआ दाग्ला हांखोजों लिरनायमोन आरो बेनि अनगायैबो दङमोन जोंना रिसिनि गिबि हांखोआ रिया गेदेर हांखोजों लिरनाय दंमोन बेनि उनाव दंबावोमोन जोंना ओंखामनि गिबि हांखो ओआ गेदेर हांखोजों लिरनाय दंमोन आरो ऐराबतनि गिबि हांखो ओइया गेदेर हांखोजों लिरनाय दंमोन आरो बेनि उनाव दंबावोमोन औवानि गिबि हांखो औवा गेदेर हांखोजों लिरनाय दंमोन दानिया जोङो गोदान मोनसे खन्थाइ एबा मेथाइ बेखौ जोङो फरायलांनोसै आवगायलांनोसै बे आयदायाव शंकरदेवा बैष्णव धोरोम फोसावदोंमोन शंकरदेवा बैष्णव धोरोम फोसावदोंमोन बिनि बिफानि मुङा कुसुम्बर भुइयामोन बिनि बिफानि मुङा कुसुम्बर भुइयामोन सारोन हगारनाय मोसौखौ गुबुन मानसिफोरा सार मोसौ बुङो सारोन हगारनाय मोसौखौ गुबुन मानसिफोरा सार मोसौ बुङो उदाङै गिदिं गिदिं माइ सबाय गांसो जादिङो
शंकरदेवा वैष्णव धोरोम फोसावदोंमोन। बिनि बिफानि मुङा कुसुम्बर भुइयामोन। सारोन हगारनाय मोसौखौ गुबुन मानसिफोरा सार मोसौ बुङो। उदाङै गिदिं गिदिं माइ सबाय गांसो जादिङो। लोगोसे हांखोफोरा दाग्ला आरो गेदेर हांखोजों लिरनाय। बे सोदोबफोरखौनो जों दिनै नायनोसै। शंकरदेबनि गिबि हांखोआ गेदेर आरो दाग्ला हांखोजों लिरनाय दंमोन आरो बिनि बिफानि मुं कुसुम्बर भुइयानि निय'आ गेदेर हांखोजों लिरनायमोन। आरो बिनि उनाव दङ जोंना सियालनि इय'आबो फरायाव गेदेर हांखोजों लिरनाय दंमोन। बेनि उनाव दङ सार मोसौ, जायनि गिबि हांखोआ गेदेर हांखोजों लिरनाय दंमोन। बेनिफ्राय मा हांखोजों सोलोंखो? गोलावि, इबो होनो गोलावि। नैबे जाहैबाय गोलाव, उबो होनो बेखौ। आरो दङ रि हांखोजों सोलोंनो मोनबाय। नैबे हांखो, ओमफ्राय नैबे जाहैबाय ऐ हांखो, नैबे जाहैबाय औ हांखो। बिसोर गासिबो गारां हांखो। आरो दङ नैबे गोरास्स', नैबे जाहैबाय निय', आरो नैबे जाहैबाय इय'। बेफोर हांखोफोरखौ जों सोलोंबाय। आरो नैबे जोबथानायनि हांखोआनो जाहैबाय गेजेर स'। बेफोर हांखोफोरखौ जोङो बे दिनैनि भिडिअनि गेजेरजों सोलोंनो मोनबाय।